दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिबादखौ लोगोआव लानानै खामानि मावबोबाय थादों आरो इयुनावबो मावनांगोन आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर'नि गासैबो थाखोनि सुबुंफोरा मदद खालामनांगोन आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' मावथि हिसाबै आङो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। दिनै गोजाम गोदान गासैबो मावथि बिथांमोनखौ लोगो मोनदों आरो जों हांख्रायदों जाहाथे फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ जौगाखांहोनायाव गासै बिथिङारि जौगाखांहोनायाव जाहाथे खामानि मावलाङो आरो दिनैनि मुगाया मेलेमजों जुजिनायनि मुगा। बे इन्टेलेक्सुवेल दावहायाव देरहानांगौब्ला जोङो जेब्लायबो गोथौ साननाय आरो गोलाव समनि मावथांखि लानानै खामानि मावनांगोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ दैदेनलांगोन बेखौ आं आसा खालामो। दा सिगांनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे जेंनाजों मोगा मोगि जानानै खामानि मावनांगौ जादोंमोन। मोजां थासारियाव खामानि मावनायनि खाबुखौ मोनाखैमोन। मानो होनोब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय समनिफ्रायनो फारसेथिं सरकारनि हेंथा, फारसेथिं पुलिस मिलिटारिनि हेंथा आरो गुबुन फारसेथिं बर'फोरनि गेजेरावनो हाथियार लानानै जुजिग्रा हान्जाफोरनि गेजेराव नारसेबजानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा खामानि मावनांगौ जायोमोन। नाथाय बे थासारिया दिनै सोलायबाय। दिनै मोनसे गोजोन आरो खौसेथिजों खामानि मावनायनि मोनसे परिबेस फैबाय। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मेलेमारि दावहाजों आरो माहारिबादखौ गोथारै लाखिनानै खामानि मावलांनायनि थाखाय मोनसे गोदान थासारियाव दिनै आगान होबाय। बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना खामानि मावनांगोन आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा ससियेल मिडियानि सांग्रांथि आरो गुबुन फारसेथिं राजखान्थियारि हान्जाफोरनि नारसेबनो नागिरनाय सानदांथि बेफोरखौ चेलेन्जआव लानानै खामानि मावनांगौ जानानै दङ आरो फैबाय थानाय समावबो बेफोर जेंनाफोरखौनो सौसिलांनानै खामानि मावनांगोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।